जिथुथि बोसोरारि सावराय जथुमानि जे हाबाफारि बे हाबाफारियाव जों दंफैयो। बे समाव जोंजों लोगोसे जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां सलेन दैमारि सार बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो। दा बिथांखौ दिनैनि बे गेवलां मेलनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै जोंनि धोरोमारि बिथिङाव रायजो राजानि सिगाङाव फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जोंनि बाथौ बिबुंसार निउज पर्टेलनि गेजेरजों बिबुंथिखौ लाखिनो थाखाय खावलायदों। सार बिथांखौ जोंनि बाथौ बिबुंसारसिम बरायनाय थाबाय। खुलुमबाय। मासबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 26थि सावरायमा जथुम दिनैनि बे गेवलां मेलाव आङो फैनानै थारैनो जोबोद मोजां मोनदों आरो बेवहाय बिथांमोननि जितु बियाबनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय फैनानै बेहाय थुबुर जाफैदों आरो बेवहाय धोरोमनि सोमोन्दै सावरायनायनि जितु फारि बेफोरो थारैनो मोजां जादों आरो बेनो जोंनि मोनसे धोरोम जौगानायनि मोनसे नेरसोन। दिनै बाथौ धोरोमनि गेजेराव जोंनि सिबियारिफोरा धोरोमनि जथुमा धोरोमनि हाबाफारियाव दोलै नोगोरै लैहोर लैहोर फैनानै धोरोमनि हाबाफारिफ्राव बाहागो लाफैनाय बे फारिया थारैनो जोंनि धोरोम जौगानाय आरो धोरोमनि गेजेराव बा सिबियारिफोरनि गेजेराव जे खौसेथि दङ बे बाथ्राखौ फोरमायनायनि मोनसे बिदिन्थि। थिग बिदिनो दिनै बेवहाय फैनानै मासबाद बियाबनि बे जथुमायाव बेबायदिनो बे बिदिन्थिखौ आङो नुनो मोनदों आरो बेखौ नुनो मोननानै थारैनो गोजोनदों आरो बेबायदिनो बिथांमोना खौसेयै अरायसम खामानि मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बिथांमोननि बे खौसेयै खामानि मावलांनाय जितु हाबाफारि बेयो दुलाराय बाथौ धोरोमनि जितु खामानि जौगानायनि फारियाव बियो मदद होगोन आं बेखौ आसा खालामनो हायो। बे समाव जोङो मिथिनो लुबैदों जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि रुंसारि जालांनाय रुंसारि बुदावलाद दैमारि बिथांनि बान्द्रा आसारखौ फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 27 खालाराव खुंफुंनो लादों। बे बेलायाव जोंहा उदालगुरि जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै रायजोफोरनि सिगाङाव मा मेसेज होनो सानदों बेखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथां बुदावला दैमारि बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गैलिया आनज्रायनानै थांबाय। दा बिथांनि सारादु बान्द्रा आसार बे बान्द्रा आसार खुंनायनि जितु हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फैबाय थानाय बे डिसेम्बर दाननि फैबाय थानाय 27 खालार खालि बेखौ खुंनायनि मोनसे लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय जोङो बे हाबाफारियाव बिथांनि मोनसे मुसुखा बानायनायनि हाबाफारि लादों आरो बेखौ बै दिनखालि बेखेवनायनि बाथ्रा आरो बेजों लोगोसेनो जोंहा बिथां रुंसारि जालांनाय बुदावला दैमारिनि जिउ जारिमिन सबिनिर बा बेखौबो बेवहाय दिहुननायनि थांखि लादों आरो बेवहाय बेखौ दिहुननो हागोन आरो बेजों लोगोसेनो बेवहाय जोङो बिथांनि जाहाथे सिया सोरगोआव जाहाथे आफा बोराइ बाथौआ आलो गोजोनै लाखियो बे थांखियावनो जों बै दिनखालि बिथांनि जितु बान्द्रा आसार बे बान्द्रा आसारनि फारिजोंनो जों बान्द्रा आर'ज खालामनो लादों आरो बेजों लोगोसे बेवहाय जोङो मोनसे मेमरियेल सार्भिस गोसोखांथि मोनसे सावराय जथुम बेखौबो लादों। दा बेवहाय गोबां आफादफोरनिफ्राय बर' हारिनि आफादफोरनिफ्राय बा बर' हारिनि
आफादफोर दङ बेफोर आफादफोरनिफ्राय बिथांमोननि दैदेनगिरिया बेहाय फैनायनि बाथ्रा आरो बेजों लोगोसेनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोंनि सिङाव थानाय जेसेबांखिनि जिल्ला आफादफोर दं बे आफादफोरनिफ्रायबो बेहाय बाहागो लानायनि बाथ्रा आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्रायबो बेहाय जोङो गोग्गोमै बाहागो लानायनि बाथ्राखौ जों सानदों। जोङो जोंनि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि सार बिथांनिसिम बाथौ बिबुंसारनि जानानै साबायखर बावनाय थाबाय।